खेबसेल' होनाबाय दादि होननांगौ दे खेबसेल' दे खेबसेल' होननो मामि नों फैफिनदों दिनै नों बहा दं फिन मामिया थाबैनो फैफिन मामि नोंखौ नागिरनानै माइनावबो गाबगासिनो दं नोंखौ नागिरनानै बाबायाबो गाबगासिनो दं आं स्कुलाव थांनो गोसो जाला मामि नों थाबैनो फैफिनदो जायखिजाया बिहामजोआ न'आव फैथोसै फैनानै गथ'फोर दं न'आवथ' रावबो गैया आंबो मावबांनो हाया न'आव ओंखारफैबा मोजां मोनगौमोन दा जुमाय फेनाय फाजिनो थांदों आं बेसेबांबा सिन्था जाबाय बेनिफ्राय आरो ओइ फोथार बारियाव फख्रि नागिरहैबाय आं नागिरबाबो मोनहैयाखै मानसिफोरनाव सोंबाय आं दिनैनि बिहामजोआ थायाबा आं मोजां ओजोंहाय दोनहैनोसै मोजां रायज्लायनानै होनना बुंदोंमोन आं मा जादों मा बेरदों नायनि होनदोंमोन आं बिहामजोआबो आं जेबो जायाखै आंनावलाय मा जादोंखाय गगा मुगालाय मानो थांनो होननानैसो रायो दा मा खालामबावनो आं एसे नागिर मोनासै सासे मानसिनाव सोंहैबाय आं साबिथाला मारिबाय दं इयो जोंहानि आफि दंफैयो नामा दङबा खिथादो आङो मोजाङै मोजां रायज्लायनि आं जेबो खालामाना होननानै माने आं फिसाज्लाखौबो बुनो होआना बुनो होबाथ' आरो मा जागोनथाय गावनो दुफुं उथिना खारबाय थायो दा इखौ आं मानसिफोरखौबो होनदोंमोन दा आरो सानसे मानि नेबाय थाबाय नागिरबाय थाबाय मोनासै बिलिफाङावसो ओइ उस्लानि न'आव सापुरियाव दोनहैनाय खोनाबाय दा आरो आं मोनफैबाय नै सिलि दिमुग मोनफैबाय आङो आं माबाया आंखौ सुकुमारा दोनफैदों बाजै सोमस्रिया थाला मारिना दोनदों आंखौ होननानै ओइ सासे मानसि लोगोनि सिगाङाव खिथाहरबायनो फनाव बेसे सम जाखो गोमानाया मानसिया बेसे गोबाव जाखो गोमानाया सानबेसे जाखो गोमानाया जाबाय दे माबा मास मोनसेयानो जानोसै आरो मा बुंनो सानो बिहामजोखौ थाबैनो फैफिनजानो लुगैयाखै थाबैनो फैथो अबेयावबो जेराव दं इयाव आरो सोरबाफोर नुदोबा खिथाहर गाबनो ओंखारनोसै गथ' सानै दं नांलायनायालाय एसे एनै नांलायदोंमोन बेयावनो बियो खारनानै बबेयाव दंहैयो बेखौ आं मिथियामोन खबरबो मोनाखै न'आवबो फन हरजोब्बाय गैया फैयाखै होननानै खोनानानै गथ' सानैनि मोखांखौ नुनानै गावसिगोनबा मोजां जागौमोन आरो न'खराव खबर लाहरबायमोन बिमा बिफानाव न'खराव गैया होनदों बिमा बिफानाव खबर लादो बिमाथ' गैखाया नालाय बिफाबो गैया नालाय बिदा बिबाजैमोन दं बिब'मोन दं बिसोरनाव खबर दा नों लाजोब्बाय इखौ मायाव थांदों होनना सन्देह खालामो बबे दा जायगायाव आं बबेयाव थांदों जायखिजाया रङियाव दं गाव बेलेग मानसिनाव फन खालामदोंमोन नालाय ओमफ्राय बेनिफ्राय आङो मबाइल नाम्बारखौ मोननानै कल खालामदोंमोन नाथाय गैया थांबाय मानसिया बे मानसिया माबानिफ्राय स्टेसनसिम दोनहैनानै 200 फैसा भारा होनानै हगारहरदो होननानै बुंदों माने बे टिना बसुमतारी होननाय ओमफ्राय दा नों जेरावखि थाया फैफिनजानो लुगैदों आरो ना आं जेरावखि थाया गथ' सानैनि मोखांखौ नायनानै फैफिनजानो लुबैयो संगिता बसुमतारी फिसाजोआ साबेसे दंमोन फिसाला सासे फिसाजो सासे बल जोनो थांदो सासे फिसालानि नामा अनसुमा बसुमतारी फिसाजोनि नामा खंफ्रि बसुमतारी नामा निजेनिखौ नांगौ गामिनि नामा बे जोंना सिमेन्ट सापरि उलुसापरि गोलैयो जायगाया न'खराव एसे दावराव जानायानो खारना थांदो आरो ना न'खराव एसे दावराव जानानै खारना थांदो मानसिया ना सानफ्रामबो खारगोन होनखाबाय थायोमोन नामा मानसिया बिदिनो बुङो बियो आं नोंदो थाया ओरै होननानै बुङोमोन बियो दा सन्देह खालाम नामा सोरबा मोजांफोर मोननाय आरोबाव सन्देहआव आंथ' मोजां मोननायनि माबानायखौ आं बिदि नुवाखैमोन मानसिखौ मा बुंनो सानबावो आरो मा बुंनो आङो दा आं जायखिजाया फैसानो लुगैयो